आलायखुंग्रि बाजार आमलायखुंग्रि होननाय गामियाव सासे मिसनारिखौ जोंनि बाथौआवनो लाबोनो हादों। जोबोद गोजोनथाव आरो जोबोद जोङो बिदिनो खना खनला बहुद जोङो जोंनि बिबार बाथौआवनो जोङो सोदेरगासिनो दं आरो खना खनला थानायखौ जोङो फोसाबबोबाय थादों। दा जोंनि सा बिस्ताराव बाथौआनो जाजोबखाबाय। ब्रह्मफ्रा खैजोन मानसि दङ होमबाबो बहुद खम आरो मैयानि सानाव बोलि बिदाननि मानसि बिथांनि न'खरावबो जोंखौ खावलायनानै जोङो बिथांनि न'खराव थांनानै बाथौखौ गायसननाय जादों आरो बिथांनि न'खराव ओरैबायदि माने फुजियोमोन शिब फुजियोमोन आरो माबा माबि लोखि मुर्ति आरो माबा हासुं मोदायनो बिश्वहरि हासुं मोदायनायखौ खोनाफेराखैमोन। बे जायगानि किसुमान दौरि दौसिफ्रा माने बेफोरखौ माने बोस्रांनानै होनोबो एसे गिनाय थाफैदों आरो ओमफ्राय दा जोंखौथ' आनसलिकनि जानानै बेखौ खावलायबाय नालाय नङाबानो जोङो मैयानि दिनाव थांनानै बै बिश्वहरिनि बिथाखौबो जावखुजोब्बाय आरो बै शिब मुर्ति फुजा सावगारिखौबो बोख्लायहोजोब्बाय। गावसोरखौ बिदाय लाहोग्रोनानै जों बोख्लायनाय जादों आरो बेनिफ्राय बै बोलि बिदान होनायनि जायगाखौबो बाख्रियावबो माने बोलि होयोमोननो माइनाव बिन्दोआवबो इसिङावबो बै माबा औवानि सावगारि माने लोखि मुर्ति खालामनानै दोनदोंमोन आरो बेखौबो माने जोङो बोस्रांनानै मैयानि दिनाव फुजिनायाथ' शिब लोखि आरो माबा पार्बतिनो माबा माबि दंनो आरो बै बायदिसिना बै सिजौआवबो इसोर होफादेरलायनाय बेखौबो माने जोङो गारनाय जादों आरो बोखारनानै बै हारसा गामियाव थांदों हिन्दु समाजाव थांनानै थाहैदों जोंहा बाथौआरिया नोंसोरबो सिबिबाय थानो सम जाया होननानै बै राजबरालियाव लांनानै ओमफ्राय बोरमा दानग्रा एमपि थाया होनबा बिसिनाव बोरमा दानग्रा बेखौबो लांफानानै न'खरा माने बेखौ गारजानो बानायखाय सिमा जावथेनानै बै राजबरालियावनो गारनानै गारबोबाय आरो जोङो न'खरा जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनि फिसाजो देरसिना बै शिबखौ फुजियोमोन जे दसे खुलिनाय हाबदोंमोन आरो ओमफ्राय उनाव थाङै थुङै जों आर'ज फोजोबखांनायनि उनाव बै माइनाव थिसननाय खालामनाय होबायना बे बोराबना मानसिखौनो एसे उलुन होनानै एसे खुसि खालामना होबाय आरो माइनाव बरायनानै बिदिनो गाजा गोमजा बरायनानै लांनाय जादों। थिग बिदिनो माने जोङो गुबै धोरोमानो जाहैबाय जोंहा बाथौआनो नालाय बोलिबाबो बाथौआनो आरो किसुमान बुम बाथौ बा खोरोम बाथौ बायदिसिना बाथौ दङ बाथौआनो होमबाबो किसुमान एसे फुजिनायफ्रा एसे आलादा आलादा जायो आरो दाथ' जोंहा दुलाराय बाथौ गौथुमाथ' जोंहा नैबे फोसाब बाथौखौनो जोङो बिबार बाथौखौनो फोसाबनाय बाथौ होनना बुङो आरो दा जोंनिया बेनो माने बिराद साबना हामना जोंनिया माने धोरोम सिबिनायाबो फोरबो फालिनायफ्राबो मिथिंगायारिजों गोरोबफानाय मावनाय दांनाय जानाय लोंनाय बेफोरखौनो जोङो परम्परा हिसाबै फोरबोखौ खुंनाय जायो। गुबुन धोरोमजों जोंना माबा एसेबो गोरोबा आरो हमना ला लोखि फुजा होनोब्ला जोंहा काति फोरबोखौनो लोखि फुजा होनबाय नङा होमबा गुबुननि बादि बै मुर्ति साजायनानै जे बेखौ खुलुमनांगौ बिदि फैया आरो जोंना आरो बै लोखिनि महरा जे बेबायदिथार होननानै बोरै मिथिखो सोर फरायजेनखो बेखौनो आसरित साननो गोनां नङा होमबा साननो गोनां जोंना जिथु माइनाव होनदों माइनाव बे जिथु जों जानानै थांनानै थानो हायो बेसो जोंनि लोखि जाहैबाय ओंखायनो जोङो आबादारि हिसाबै काति फोरबोआव बरायनाय फोरबोखौ लायो माइनाव फोरबो बेखौ होनो आरो ओमफ्राय दा जोंहा ओंखाम गोरलै जानाय बेबोथ' जोंनि गोरलै फोरबो नङा होमबा बेबादि आरो बेबोथ' जोंनि आबादजों थांना थानायनि राहा हिसाबै जों बेखौ बोराइ बाथौनावबो जोङो दहाय लानायजों लोगोसे आर'ज हान्जा लालायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामियारिफ्राव मन्दिरफ्रावनो आर'ज लालायनानै गाजा गोमजा जोंहा माइनाव थिसनलायनाय लायो बे माबा खालि ओंखाम गोरलै खालि काति खालि लानाय जाया आरो
बे ओंखाम गोरलै खालिसो माइनावखौ बरायनाय जायो गावबा गाव न'खरानो माइरंखौ लाबोलायबाय ओमफ्राय मन्दिरनिफ्राय गाजा गोमजा बरायना लांलायनाय हाबाफारिखौ लायो थिग बिदि आरो फ्रायानो मोजांखौनो होननांसिगोन जोङो आरो मोनसे समाव बै बलदांगा बादि जायगायाव बेयाव माने सानसेनो 22 घन्टा 23 घर गायनाय जादों बाथौ बेसेदि न'खरावबो सोरनाबा बिदिनो बै बाथौआथ' सोरनाबा दङ अन्थाइ गायना लानाय सोरनिबा न'खराव त्रिशुल गायना लानाय बेखौ बोखारनानै लांनायावनो थेला गंसेनि बारासो जादों थेला गंसे जादों बे माबा अन्थाइ थाफा आरो माबा शिबनि माबा गाइखेर बोहैलायनाय माबा होआ होमबा मा होनो बेखौ शिबलें बेफोरखौ बुथुमला थेलासेनि बारा जादों माने बेखौ बै दैसायाव गारहैदों माने होमबाना जोंहा बै सनितपुरनि लाइमोननि बिबानगिरि बै धोरोमसुला मोनाबो फैदों आरो मोनथुम बिथांमोनाबो फैदों बै सानखालि आरो बै दिनखालि माने 22 घन्टा 23 घरा जामारदों आरो थिग बिदिनो जोंनि गेजेरावबो सोरबाफोर बिदिनो गोनो गोथो साननायफोर दंब्ला जोंनियाव माने सामना हिसाबै खौसेथि हिसाबै फैलायनानै रोखोमसेयैनो जों फुजिलायनायखौ मोजां मोनो दा जोंहा नैबेखिनि बावथायफ्राबो जोंहा मोनसे मोनफ्रोमबोजों गोरोबनाय आरो दा जोंहा 12 राजायावबो जोंहा मोनबा गोहोनि सक्तिखौ दिन्थिनाय जायो 12 राजा माने मोनबा गोहो हा दै बार अर अख्रां मोनबा गोहोजों जों दाजानाय हिसाबै बेखौ जोङो मोनबानि बावथाय लाइजौखौ दिन्थिनाय जायो बेनिफ्राय दा जोंहा बै गाहाय बिन्दुआवबो गाहाय हिसाबै गय जरा फाथै जरा होबाय बिनि आफाङाव मोनबा लाइजाम होबाय मोनबा लाइजौनि ओंथियाबो बेयाव बेरखाङो जे दा जों जेनेबा जोंनि देहा मोनबा गोहो बान्दोबा होनना बुङो नालाय बान्दोबायानो जाहैबाय दोरसि बान्दोसे जोनोम बान्दोसे हाबा बान्दोसे संसार जानाय रुंनाय मोनसे समाव संसार जायो आरो जोनोम जायो मोनसे समाव रुंलांनो गोनां जायो इसोरनिनो दैथायनाय जोंनि इसोरानो जोंखौ लांफिननाय जायो ओमफ्राय नैबे बायराव मोनथाम होनायाबो जाहैबाय रां राशि गोहो राशि मैथाइ राशि होनना बुङो बेनो जाहैबाय हिन्दु समाजाव बुङो जन्म बिबाह मृत्यु बेखौ बुङो नामा रां राशि गोहो राशि मैथाइ राशि होनना बुङो आरो जों दा बे ओमफ्राय दा 19 गुरुथ' जोंहा दंखायो बे 18 जरा खुन्थियाखौनो 19 गुरु हिसाबै जोङो रुजुननानै लानाय जायो दा बेयाव जों फाथालिखौ होनाय जायाखै दिनै जोंहा मोनफ्रोमबो सिगाङावनो मोनफ्रोमबो बियामनिफ्रा फैनानै गिबियाव जोङो बावनायखौ होजोब्बाय दा फ्राय जोंनि देउरि दौसिफ्रा रोंखानाय हिसाबै आरो बेखौ जों दिन्थिबाय थानाय जायाखै जों फोरबोफ्राव होमबाबो होथारनांगौ जायो आरो बै फाथालि बनाया जाहैबाय नैबे 19 गुरुफ्रा बे गथावैखाय जों बैयाव स्र' हिसाबै बावनानै दिन्थिहैनाय जायो आरो माइनाव बिथा माइनायाव जोंहा बान्दारि कुमारि मोननै फज'नाय जायो बान्दारि कुमारि फज'नाय हिसाबैनो जोंहा बै लाइजामखौ बिसिनि नामै गांनैखौ बनाय जायो दा आं बारा गोलाव फोलावनो सानाखिसै आरो जोंहा जा एसेनि मिथिनो गोनां गिबियाव बोसोन होगिरि आदायानो किसुमान मोनदांथिखौ बुंफोरना होबाय थिग बिदिनो बे बुंनाय लेखायै गोसोआव लालायनानै जाहाथे जोंनि सिबिलांनांगौ हाबाफारिखौ गोसो होलायनानै मोनफ्रोमबो न'खराव गथ' गथायखौ लाफानानै रुजु रुमुयै सानलाय हलायै जों सोलिनांगोन अनलायनाय सहायलायनाय गुनजों उथिनांगोन बेनो जोंनि सैथो धोरोम दा आं बेखिनिखौनो बुंबाय।